मम' सुजोब्बाय बिस्रा थैबायलै गांगाय मोनबाय ओरैबायदि खारगोन बियो नाय हगारनाय लगे लगे खारबाय दे मामा रुको भागना मत हमारे प्यारे मोमो मुझे भी तो रुको होबाय आसोला लागावलानो थिखोनानै खारताम न'आव थांनांगौ ओरैजाय मोसौ होलांबाय ओरैजाय तमाम गोजानाव दानाबा अखा सिं सिं होसोबाय थादों फाग्ला बे मोसौआ बिदि जायो आफि नागिरना फैदों नोंसोरो आफि कुकुर हात गुरु हात साला ओरैबायदि डेन्जार मोसौ बे सिगांनियाबो